हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। दा बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट, हेल्पफुल जानो हागौ। नोंथांमोनहा बे भिडिअखौ मिथिनाया जोबोद गोनांथार। जाय अनलाइन आर्निं फैसा खामायनो गोसो, नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासे नायथार। दा लोगोफोर, नोंथांमोननो आंनि खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। दा लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्परटेन्ट आपडेट्स लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामना नायोब्ला मोजाङै मिन्थिनाय नङा। दा लोगोफोर, नोंथांमोनहा जाय अनलाइन ट्रेडिं आर्निं खालामो, जाय अनलाइन फैसा खामायो, नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ हेल्पफुल साननानै लानानै फैनाय जादों। दा लोगोफोर, डिजिटेल मार्केट दानि मुगायाव गोबां अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसन एपफोर गोदान ओंखारबाय थायो आरो ओंखारगासिनो दं। सानफ्रोमबो ओंखारबाय थायोआनो होनजायो। दा बेबायदिनो मोनसे आङो ट्रेडिं एप्लिकेसननि सायाव नोंथांमोननो खिन्थाहरग्रोनि, उनाव आं माखासे ट्रेडिं एप्लिकेसननि सायाव नोंथांमोननो खिन्थाहरगोन। दा मोनसे सेल टीम होननाय जोंहा मोनसे एप्लिकेसन दंमोन लोगोफोर। दा बे सेल टीमखौहाय जों अपेन खालामना लाग्रोनि सिगाङावनो। दा जों सेल टीम होननाय वेबसाइटआव फैबाय, बेखौ अपेन खालामबाय। दा नैबेयावहाय होनाय दं लोगोफोर, मा होनदों बेवहाय, सेल टीम वेलकाम टु जइन सेल टीम लं टार्म मानि मेकिं एपनो। दा मिनिमाम डिप'जिट एमाउन्टआ बेसेबांनो? 450निफ्राय डिप'जिट खालामनो हागोननो। दा मिनिमाम डिप'जिट एमाउन्टआ 450 आरो मिनिमाम उइथड्रल एमाउन्टआ बेसेबां? 115। दा बेवहाय मा होनाय दं लोगोफोर? नैबेवहाय होखानाय दं, नै नोंथांमोना नायनो हागोन। दैलि इनकाम, दैलि उइथड्रल। बेना टाइमबो गैया, बारायबो गैया आरो। दा दैलि इनकाम, दैलि उइथड्रल, बेबादि एपआ बारा गोबाव जोरा। बे एपआ मात्र 7 डेज एबा 1 उइकसोल' थायो आरोखि। दा नोंथांमोनहा बे सेल टीम होननाय एपआवहाय गोबाङानो इनभेस्ट खालामदोंमोन जानांगौ आरो खालामबाय जानांगौ, आरो सोरबा प्रफिटखौ मोनदों जानांगौ, आरो सोरबा लस जाबाय जानांगौ। दा आं बे सेल टीमनि सोमोन्दैहाय सिगाङावनो आङो भिडिअ बानायनो सानदोंमोन। दा आंहा माखासे पार्सनेल प्रब्लेम्सनि थाखाय आं बानायनो हायासै भिडिअखौ। दा नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा। दा आङो गोबावनि उनावसो बे भिडिअखौ लाबोनो हाबाय, नोंथांमोननि सिगाङाव बानायनो हाबाय। मानोना पार्सनेल प्रब्लेम्स जादोंमोन लोगोफोर, बिनि थाखायनो आं भिडिअखौ बानायनो टाइम मोनाखैमोन। दा बे सेल टीमावहाय प्रडाक्ट लिस्ट होनाय दं। प्रडाक्ट लिस्ट, हट प्रडाक्ट्सआव मा होदों? हट प्रडाक्ट्सआव दं सेल एडभान्स आल्ट्रा 1। प्राइसआ दं बेसेबां? प्राइसआ दं 485। बेसेबां दिननि थाखायनो? 100 डेजनि थाखाय। दा नोंना टटेला बेसेबां जागोन? टटेल इनकामा बेसेबां जागोन? नोंना टटेल इनकामा 11,280 जाहैगोन। ओमफ्राय सानसेयाव बेसेबां मोनगोननो? 112.8 फैसा मोनगोननो। दा बेबायदिनो गोबां दं, नायलांदो लोगोफोर। नोंथांमोननो आं बेफोरखौ फोरमायना होनायनि गोनांथि गैया। दा नोंथांमोनहा वेबसाइटआव थांनानै, लिंकआव थांनानै नायबानो
मिन्थिगोन। फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आं मोनसे खिन्थाहरबावनि नैबे भिआइपियावहाय नैबे भिआइपि लेभेलाव नायदो। दा बेवहाय मा होदों सेल भिआइपि 1आव मा दं? सेल भिआइपि 1आव 414 थाखा सानसेयाव खामायनो हागोननो मोनगोन सानसेयाव। बेनिफ्राय बिनि प्राइसआ बेसेबांमोन? 295ल' आरो बेनि प्राइसआ। दा बियो सानसेनि थाखायल' लोगोफोर, सानसेनि थाखायल'। दा बेबायदिनो गोबां दं। नों माखौ इनभेस्ट खालामनो, बेसेबां बुरजा रांनि इनभेस्ट खालामनो, नोंनि गोसो बायदि नों इनभेस्ट खालामनो हागोन। दा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव रिकुवेस्ट खालामनो सानो, नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामनाय जायो आरोखि। दा नोंथांमोना बेबायदि सानसेयावनो उइद्र', सानसेयावनो प्रफिट, दैलि उइद्र'ल जानाय एप्लिकेसन एपफोराव इनभेस्ट दा खालाम लोगोफोर। नोंथांमोनहा लाबनिख्रुइ बांसिन गोबां लस जागोन लोगोफोर। दा बेयावहाय इनभेस्ट खालामनानै जेबो लाब गैया। आरो मार्केटाव गोबां बेबायदिनो ट्रेडिं एप्लिकेसन सेल टीम बायदि सोलिनानै दं लोगोफोर। दा बेफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनो सानदों। दा बेफोरनो जाबाय माबा एपेल'नो, माबा गारि टायारनि माबा दंलायलायो बेवहाय एपेल' होननाय, हिल्टन, इक' एटिएमनो, एयारबिएनबि, लिअ', डाबर, बालाजि, उइलमार, पेडिलाइट, बाइभा आरो बेबायदिनो गोबां दं आरोखि ना। आरो बेबायदिनो गोबां माबाफोर दङ, जेन'बा टय'टा, जिसिबि होननाय गोबां एपफोर दं आरो। दा बेफोराव नोंथांमोनहा नोंथांमोनहा बेफोराव इनभेस्ट खालामनो जेबो गोनांथि गैया। नोंथांमोनहा बेफोराव इनभेस्ट खालामनो नाङा। आरो बेफोर एपफोरा बारा गोबाव थाया, सानसे साननै थायो। माथ्र' थाथारोब्ला 1 उइक थागोन आरोखि, 7 डेज। दा नोंथांमोनहा बेफोराव इनभेस्ट खालामनो जेबो गोनांथि गैया। आरो इनभेस्ट खालामबो दासान, नोंथांमोननिनो लस जागोन। दा बिनिख्रुइ साबसिन गोबां मार्केटाव ट्रेडिं अनलाइन एप्लिकेसन एपफोर सोलिनानै दं। दा YBY, GBY फोरबायदि एखे सिस्टेम प्रसेस मोननैसो एप सोलिनानै दं। CFL, किय' होननाय, बेफोराव नोंथांमोनहा इनभेस्ट खालामनो हागोन आरोखि। दा बिसोर मोननै एपआहाय सोलिनानै दं मार्केटाव दासिमबो मोजाङै मोजां सोलिगासिनो दं। दा बेहाय गोबाङानो प्रफिटखौ लागासिनो। नोंथांमोनहाबो प्रफिटखौ लानो गोसोबा बेवहाय इनभेस्ट खालामनानै प्रफिटखौ खालामनो हागोन आरोखि ना। दा गावबागाव रिस्क लानानै मावनांगोन। दा नोंथांमोनखौ आं बुंखायो, नोंथांमोनहा गावनि सायाव रिस्क लानानै मावनांगोन। दा बेवहाय किय' होननाय एपआवबो नोंथांमोनहा इनभेस्ट खालामनो हागोन। दा बेयाव मिनिमाम डिप'जिटआ 1000नि खालामनो हागोन आरो मिनिमाम उइड्र'ला 300। दा बेयो YBY, GBY फोरजों सेम प्रसेसआनो, सिस्टेमा एखे जोब बेना। दा नोंथांमोना गावबागाव रिस्क लाना मावोब्ला बेवहाय प्रफिटखौ लानो हागोन आरो। दा आं नोंथांमोनखौ रावखौबो मावथारनांगौ होननानैबो बुङाखै। आरो नोंथांमोनहा आंनि सायाव फोथायनानैबो मावनो नाङा, लाब गैया। गावबागाव रिस्क लानानै मावोब्ला मावनो गोसो दंब्ला मावाबा दा माव। आं रावखौबो रिकुवेस्ट खालामा आरोखि ना। दा बेवहाय गोबाङानो दासान्दि आरजिगासिनो दं आरो प्रफिट लादों। दा बेनिखायसो आं नोंथांमोनखौ मिथिहोहरदों। दा बेफोरबायदि ट्रेडिं एप्लिकेसनफ्राबो मालानि समाव अनारआ खारो बेखौ रावबो मिन्थिया, बुंनो हाया। बेनिखायनो नोंथांमोनहा गावबा गावनि रिस्क लाना मावनांगोन। जाय गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गाव रिस्क लानानै मावबानो जाबाय। आं रावखौबो मावथारनांगौ होननानै बुङाखै लोगोफोर।
दा नोंथांमोनहा जुदि मावनो गोसोब्ला आंनि मोनसे WhatsApp चेनेल ग्रुप दङ, बेवहाय नोंथांमोनहा आंनि WhatsAppखौ फल' खालामनानै नोंथांमोना बेवहाय बेनि गासै डिटेल्स लिंकफोरखौ मोनजोबगोन। बेयावनो बिनि आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो हागोन। आरो बेबायदिनो मोननैसो दंबावो लोगोफोर, बेगजिन बायदि सिस्टेम प्रसेस, बे मोननैसो एपआ गोदानै लन्च जादों। बिसोरनो जाबाय शेयार होननाय लोगोफोर। दा नै आं बेहाय लगइन खालामाखै, CEER नो बे एपनि नामा शेयार। बेवहायबो नोंथांमोनहा इनभेस्ट खालामनो हागोन। दा बिनि शेयार ट्रेडिं एप्लिकेसननि साबस्क्राइबारफ्रा बारा बुरजा जायाखै, 747ल'। नोंथांमोनहा गोसो दङब्ला बेवहाय गावबा गाव रिस्क लानानै इनभेस्ट खालामबानो जाबाय। बेवहाय बारा बुरजा साबस्क्राइबारफोर जाथ'वाखै। थाबनो नोंथांमोनहा जाय इनभेस्ट खालामनो गोसो बेवहाय खालामनो हागोन। आरो बेबायदिनो मोननैसो दंबावो। एप्रेक्स होननाय लन्च जाबावदों गोदानै। दा बेवहायबो बेगजिन बायदि एप्लिकेसना सेम प्रसेस, सिस्टेमफ्रा एखे जोब। दा बेवहायबो बारा बुरजा साबस्क्राइबार गैया लोगोफोर। बेवहायबो बारा बुरजा साबस्क्राइबारफोर जायाखै। बेवहाय बेसेबां साबस्क्राइबारफोर जादों, 891 साबस्क्राइबार्सफोरल' दङ लोगोफोर। बेयावबो नोंथांमोनहा गोसो दङब्ला थाबैनो इनभेस्ट खालामनानै प्रफिटखौ लानो हागोन। आरो मोनसे दंबावो लोगोफोर, बेवहाय UAB बेबो बारा गोबाव जायाखै लोगोफोर। UAB ट्रेडिं एप्लिकेसनाबो बारा गोबाव जायाखै। बेवहायबो नोंथांमोनहा इनभेस्ट खालामनो हागोन। बेगजिन सिस्टेम, गासिबो प्रसेसआनो बेगजिननि बायदि जोबमोन। दा बे UAB आवबो बारा साबस्क्राइबारफोर गैया, नोंथांमोनहा नायनो हागोन। UAB आवबो 660 साबस्क्राइबार्सफोरल' दङ। दा बेवहाय नोंथांमोनहा थाबैनो जयनिं जानानै इनभेस्ट खालामनानै प्रफिटखौ लानो हागोन, लोगोफोर खालामनो हागोन। गोसो गुदुं जाय नोंथांमोनहा बेवहाय गावनो रिस्क लानांगोन, रिस्क लानानै मावनांगोन। रिस्क लानानै मावोब्ला नोंथांमोनहा मावनो हागोन आरोखि ना। दा आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहरनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ लानानै फैदोंमोन लोगोफोर। दा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै। लोगोफोर, भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै। दा नोंथांमोनहा जाय अनलाइन आर्निं ट्रेडिं खालामनो गोसो दं, नोंथांमोना गावनि सायाव गावनो रिस्क लानानै गावबा गाव मावलांबानो जाबाय। जाय मावनो गोसो मावबानो जाबाय, आरो जाय मावनो गोसो गैया मावनो नाङा। आं रावखौबो जबरदस्ति मावथारनांगौ होननानै बुंहराखै। लोगोफोर, भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं।